guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै फिन खेबसे खोब गोसो गोथार बारायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाबोदों बे टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' माहारिनि सासे बिनानाव फिन खेबसेबाव जिउ फोजोबनानै लादों स' बिनि सोमोन्दैनो सावरायगोन जायफोरा आंनि ब्लगाव गोदान फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो थुलुंगानाय बायदि आरो खनाय बेलेखौ दं बेखौ थुलुंगानानै खालामना ला बिसोरो बुजाखौ मोनगारनाया ओमफ्राय बेनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा? बेरायहैनायावहाय गामिनिफ्रा बुना लाबोदों आरो बोरै जादोंमोन? बिदिनो गाखोनानै बेरायहैदों ओमफ्राय बै माबायावहाय बेरायहैनानै माबा रुमबिया फैनो थादोंमोन बेनिफ्राय गामि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै बुनानै लाबोयोमोन आरो बुयै बेयाव गामियावबो माबाबाय बुबाय बुनानै न'आव लेंबोबाय आरो ओमफ्राय मा खालामखो? लेंबोनायनि उनाव मा जाखो? बुजायबाय पुलिसफोर फैबाय बुखालिनि मोनायाव पुलिस फैदों ओमफ्राय सिंग्राफ्रा रदै नंला होननानै लाबोबाय आरो बिसोरो आरो जेसेबां हायो जोबजासिम नायदो अब्लासो बुजिगोन रिसिभ खालामनानै नायबा बुजिनाय मोननाय नङा स' भिडिअ क्लिपखौथ' होगोन नोंसोरो नायनानै लादो स' बे टपिकनि सायाव सावरायगोन जाहाथे सासे बिनानावा माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावनानै लाबाय थिग दं स' बे गोरोन्थि खामानि मावनायाव जाहाथे सोरबा सेंग्रायानो जा बिदायानो जा हमबाय बेखौ बे जेंनायाव फासिनायाव जाहाथे बेखौ सावरायनानै एबा बुनानै गोबां माने फिजिकेलि टर्चार खालामनानै एबा ससियेल मिडियायाव हगारनानै बे ब्लेकमेल खालामनाय बायदि जाबाय बे सहायनो हायियाव बे गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय नोंथांमोना सानना नायदोंना जों गावनि चेनेलफोरनि थाखाय एबा गावनि भिउसनि थाखाय जायखिजाया भिडिअखौनो आपल'ड खालामनाय जोंनि गावनि आंगो बिनानाव फंबायनि जिउ फोजोबनानै लादों एबा खैफोदाव गोलैनानै लादों सानना नाय बेखायनो आं खावलायो जाहाथे जोंनि माहारिनि जायखिजाया गामि दैदेनगिरि आफादगिरि इन्टेलेक्सुवेलफोर माबा मोनसे जाथाय जायोब्ला जाहाथे गासै खामानिखौनो जाहाथे ससियेल मिडियायाव हगारा आजिखालि ओरैबायदि जाबाय जायखिजाया मबाइल हमबानो ब्लग बानायनाय माने सोरबा फिसा न'खरनि जेंना नांलायनाय सोरजोंबा माबा जाथाय जानाय बेखौबो दिन्थिनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामना होयो उन सिगां जेबो नाया मा जागोन मा जाया नाथाय ससियेल मिडिया प्लेटफर्मा जाबाय ओरैबायदि डेन्जार नों सालायनो हायोबा एसेबां मोजां जुदि सालायनो हायाबालाय बे मोनसे महाकाल बायदि महाकाल होननांगोन बे ससियेल मिडिया साइडआ बेखायनो नोंथांमोना सानै हयै सुलि जायखिजाया टपिकखौ लानानै ब्लग बानायनानै सोरखौबा बुनाय सोरखौबा सेन्देल आलायनाय सोरखौबा खानाय सिननाय बेफोरखौ ससियेल मिडियायाव हगारनाया जुक्ति नङा आरो लोगोसे जोंनि बर' माहारियाव गोबां फाथैलाइ बिसिनाय बेखौ दिन्थिनाय जादों बे दिन्थिनायाबो आंनि हिसाबाव आंनि बिबेकनि हिसाबाव बे बिराद गोरोन्थि सिगांनि समाव बे फाथैलाइ बिसिनायाबो बावगारलांदोंमोन मानसिफ्रा नाथाय दा ससियेल मिडियायाव नुनानै आरो रिभाइस जानाय बायदि जादों सानना नाय रायजोफोर स' बिनानावा थैनाया जों दुखु फोरमायो जाहाथे बिथांनि जिउआ जाहाथे आलो गोजोनै थाहैथोंसै बिनि थाखाय आनान गसाइनि आरज गाबनाय थाबाय नाथाय जोंनावबो दायथ' थायो जाहाथे बिनानावमोनखौ बुजायनो थाखाय सोरबा गोरोन्थि मावदों थिग दं बेखौ बुजायनायनि गोबां रुल थायो बे जे ससियेल मिडियायाव दिन्थिनानै बुजायनाया बे एकदम गाज्रिसिन माने टर्चार ब्लेकमेल खालामनाय जायो बिदि खालामनो नाङा स' खावलायो आं जाहाथे बिदि खालामनो नाङा मालाबा स' जोंनि खाथियावबो बिदि जाथाय जादोंमोन जाहाथे गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन सासे बिनानाव
आं नाथाय मोनसेबो क्लिप आं भिडिअ बानायाखै मानो होनबा जों दुखु फोरमायो आरो बेनि जोंनि भिउसनि थाखाय बेफोरखौ बानायना लाबा जोंनि खैफोद माखासे बिसोरनि न'खरनिबो दुखु होनाय जायो स' बेखौनो बानायनाय जायाखै स' नोंथांमोननो जाहाथे माबा मोनसे टपिकनि सायाव जुदि गामियाव सावरायनाय जायो बेखौ नायनानै बानाय जाय टपिकखौ हगारनाय जायो बेखौसो हगार आरो ओरैबायदि ट्रेन्डिं जादों बे लाजिथाव मोनो दुखुनांथाव जाहाथे बिदि जाथाया जोंनि बर' माहारियाव जाबाय थादों बेखायनो जानो नाङा बुजिनांगौ जाहाथे गावनि सासे बिनानाव फोजोबना लानाय बायदि जादों जों जाय जोनोमगिरि बिमाया बेसेबां दुखु मोनदों दिनै बिनि फिसाजोखौ जाहाथे टर्चार खालामनानै बुथारनाय बायदि जाबाय साननानै रायजोफोर स' बिनि थाखाय सांग्रां जा जायखिजाया खामानिखौ जों जोंनि ससियेल मिडियाआव बिदि हगारना लायोबा जों आयेनखौ आखायाव लानाय जायो बेखौबो मिथिना ला आरो ससियेल मिडियाआव गोबां क्राइटेरिया दं गोबां रुल रेगुलेसन दं नोंनि चेनेलाथ' बाद हो नोंनि बे थैनायखौ होयोबा थै गोनां बुस्थुफोरखौ होयोबा जायखिजाया मानसिनि थै ओंखारनाय माबा ओंखारनाय ओरैनो टार्मिनेट जाखागोनखा सानसे सम नों जेसांखि खस्थ' माव जेबो लाब गैया मानसि दाननाय बुथारनाय थै ओंखारनाय गोबां दं उन्दै उन्दै गथ'फोरखौ जानला मानला होजाया ससियेल मिडिया इउज खालामनो थाखाय गाइडलाइनखौबो एसे नायनानै लानांगौ गोबां इउटुबाव फोरमायनाय दंखायो आरो जाहाथे जोंनि समाजनि दैदेनगिरिफ्राबो जाहाथे सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि समाजाव बिदि जाया गंसे न'खराव जुदि साथाम साब्रै बिदा फंबाय थायो स' साथाम साब्रैनि बिदा फंबायनि गोसोआ बयनिबो समान जाया सासेनिया एसे बोरैबा जागोन गाज्रि जागोन सासेया मोजां जागोन सासेया मोजांबो नङा गाज्रिबो नङा बिदि थायो सोरबा सासेया अनसुला थागोन बयबो समान नङा बेखायनो आरो भुला बयबो सानसे समाव मावखायो भुला जाखायो आरो बे जमन बैसोआवथ' आरो जोंनि फंबाय बिनानाव जाखायो जों बेखौ हमनानै ब्लेकमेल खालामबा जाया आरो टर्चार खालामबा जाया मोजां बेखौ न'आव लांनानै बिमा बिफानि खाथियाव मोजां बुजायनांगौ गोबां बुजायनायनि मोनसे रुल दं जाहाथे लावथिजों बुबा जे बुजिगोन बेखौ ससियेल मिडियाआव सेन्देल गाननानै जे हगारबा बुजिगोन बेखौ गोदोनायाव सेन्देल आलायनानै जे हगारबा बुजिगोन बे नङा बेखौ लासिं सिं खालामनाय जादों गावनि माहारिखौबो आरो जोंनि गावनि फंबाय बिनानावखौबो बे ब्लेकमेल खालामनाय जायो बेखायनो खालामनो नाङा रायजोफोर आं गोरै खावलायनाय थाबाय जाहाथे बिदि जानो नाङा जोंनि समाजाव गोबां भिडिअ बानायनायनि सिगां साननांगौ जोंनि ससियेल मिडिया गोबां जिउ जाबाय थादों होननानै फोजोबना लादों जोङो फंबाय बिनानावफोर जों नर्मेल सानदों ससियेल मिडिया प्लेटफर्मा एसेबां खम नङा ससियेल मिडिया प्लेटफर्मा बेखायनो जाय ससियेल मिडिया प्लेटफर्म मोजाङै सालायो बिसोर मिथियो रुल रेगुलेसन बेखायनो मोजां बुजि गामिनि मानसिफोराव सांग्रां जा जाहाथे उनाव बिदि जाथायफ्रा जाया बिनि थाखाय आंबो बुंबाय आरो जों बिदि मोजां मोजां मटिभेसन ब्लग बानायबा जोंनि लाइमोनानो जा जोंनि बर' माहारि रायजोफोरानो जाया नाया भिउस जाया मानो होनबा बयबो खालि भाइरेल भिडिअफोरखौ नागिरो बहा गोदान गोदान भाइरेल जादों बहा ब्लेकमेल जादों खालि बेखौल' नागिरो थ' जों एसेबां मोजां मोजां टपिक बानायो एसेबां मोजांबो नङा आंनि साननायाव जाहाथे जाखिनि हादों नलेज एसे बुजायनो नागिरदों स' जोंनि ब्लगफोरखौथ' नाया इन्टारेस्ट गैया टाइम गैया नायनो नाथाय भाइरेल भिडिअफोरखौ नायनो गोबां टाइम ओंखारो ओरैनो टाइम हगारो स' जोंनि माहारियाव गोबां मोजां मोजां ब्लग बानायनाय ओंखारदों स' बै इम्पर्टेन्ट टपिकफोरखौ नाय सोलों ससियेल मिडिया गाइडलाइनखौ नाय मोजां माबा दं माबा नोंनि ओरैनो खस्थ' मावनाया एसेबां ओरैनो दैयाव थांगोन नोंना जेबो लाब मोननाय नङा स' बिदिसो ससियेल मिडिया प्लेटफर्मा साननानै ला मोजां गाज्रिया थाखायो बयनिबो आं दिनै नोंसोरखौ एकदम मोजां मोजां गियान होबाय थादों नाथाय गाबोनसोफोर मालाबा आंबो गोरोन्थि मावफ्लांगोन दा नोंथांमोना आंखौबो बिदिनो खालामगोन नामा साननाया आं बिदिसो मानसिया भुल जाखायो माने बिखौ बुजायनांगौ
कनसिडार खालामनांगौ जे मबाइलावसो सिर्फ ससियेल मिडियायाव हगारबासो बुजिगोन बे नङा स' बिदि भुल जाखागोन आंबो एसां लिरनानै ग्यारेन्टि होनो हाया जे आं भुल खालामा मालाबा भुल गोरोन्थि जानोबो हागौ बयनोबो जाखायो आरो रावबो आं बे गोरोन्थिखौ खालामगोन होननानै खालामा जाफ्लाङो स' आं बेखौनो एसे फोरमायबाय जुदि बे फोरमायनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा माहारिनि लाइमोन एबा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो लास्टाव मोनसे टपिकखौनो ओंखारदों बेखौनो आरो जोंनि बर' माहारियाव जाहाथे सासे बिफा फिसाला सानैजों फुख्रियाव हाबनानै थैबाय होमबाना जिउ फोजोबनानै लाबाय बे माने हमनानै ला बे सानस्रिनो रोङा आरोना स' बे स्टेपावबो रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जानांगौ मानो होनबा बयनिबो गामियाव फुख्रि गिदिर गिदिर थायो होमबा स' बेनि हिसाबाव सोरबा जुदि सानस्रिनो रोङाबा बेखौ जाहाथे रायजो राजा रोंनायफ्राबो एसे फोरोंना लाबा एसे मोजां जायो नामा एसे गोबां जायो जोंनाव बिदि ट्रेनिं बायदि मोनसे इन्ट्रेस्ट लानो हायो सानसे बयबो रायजो राजा जमा जायफोरा रोङा बिसोरखौ फोरोंनायनि गोरोंफोरा फुख्रियाथ' बयनिबो गामियाव दङ एकदम गिदिर गिदिर आरो मानो होनबा जोंनि न' खाथि खाथियानो उन्दै उन्दै गथ' थायो बेयावनो खख्लेंजों जावनानै ओरैबायदि गोथौ गोथौ जावनानै लायो आरो जावनानै लायो थिग दं बे आबदा लाया बे साइड साइडजों जे प्रटेकसन होनांगौ जेवरा हेबनांगौ बे जेबो ताल लाया बे उन्दै उन्दै गथ'फ्रा बे गोबां थैयो जों बेयावनो हाबनानै स' बेखौनो दुखु फोरमायदों आं बेखौनो जाहाथे बयबो सांग्रां जा जोंनि माहारिया नङाबा जोंनि लाइमोनफोरा बिदिनो फोजोबना लागोन स' रायजोफोर दिनैनि टपिकआ बेनोसै बारा गोलाव खालामला स' जायफोरा गावनि बेसेन गोसा समखौ होनानै आंनि ब्लगाव जोबजासिम नायबाय बिथांखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै प्लिज गावनि माहारि होनानै साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौ थुनानै ला आरो जेसेबां हायो शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट